खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ फिन आंनि बर'सा देरहासार चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनो लाबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं सावरायगोन। मैया नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे नैबे इन्टार डिस्ट्रिक्ट बा नैबे स्टेटनि आन्डाराव जिल्ला टु जिल्ला खायसे थांनो हानाय सुबिदाफोरखौ बा फोरमायना होबाय। दा बे बेलायाव बिथाङा 25, 26, 27 खालाराव नोंथाङा बे जिल्लानिफ्राय बै जिल्लासिम थामहिनबा नोंथाङा जाय जायगायाव दं बे जायगानिफ्राय गुबुन जायगासिम बे बेलायाव बिथाङा फोस्रावनाय खायसे स्ट्रिक्टलि इन्सट्राक्सन बेखौ नोंथांमोनजों आङो दिनै भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। दा सेथि नाम्बारावनो दङ बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला नैबे जाय बिथांमोना न'आव बा थांनाय समफोराव लकडाउननि सिगाङाव बेराम जानाय डायबेटिसफोर हमना ला केन्सार बायदिसिना माने गिदिर बेराम जानाय उनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होदों। दा बे बेलायाव बिथाङा गिबियावनो रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन। नैबे जिल्ला बेंगिरिनि थ्रुआव जिल्ला बेंगिरिनो बिथाङा एप्लिकेसन बा अनलाइन थ्रुयै रेजिस्ट्रेसन खालामनांगोन। बेनि उनाव बिथाङा इ-पास मोनगोन आरो इ-पास मोनखांनायनि उनाव नोंथाङा गारियाव सिथाबनानै बे जायगानिफ्राय गुबुन जायगासिम हमना ला नों न'निफ्राय जाय जायगायाव नोंथाङा ट्रिटमेन्ट खालामगोन बे जायगायाव लांनो हागोन बे जिल्लानि बे स्टेटनि आन्डारावनो। दा बेवहाय बिथांमोना फोरमायदों जे बेनि गेजेराव जुदि नोंथाङा पुलिस चेकिंआव मोनबाय अब्ला नोंथांनाव बै पेसेन्टआ जाय बिथांखौ लांगोन बे पेसेन्टआ थाथारनांगोन आरो जुदि पेसेन्ट गैयाब्ला बिथांनि थ्रुआव बे पुलिसआ बेखौ चेकिं खालामबाय थानाय समाव पेसेन्टखौ मोनाब्ला बेवहाय बिथांमोना खायसे आयेननि बेबस्थाबो लानो हागौ होननानै बिथांमोना फोरमायदों। थ' नाम्बार 3आव जादों मा जाय बिथांमोना पार्सनेल गारि दङ आरो जि गारियानो जाथों बे 2 हुइलारानो जाथों 4 हुइलारानो जाथों स' बिथांमोना हमना ला बबेबा जायगायाव ट्रिपआव थांबाय बा बबे जायगायाव बिथाङा हमना ला थांदोंमोन फासिना थादों। दा बे बेलायाव बिथाङा गिबियावनो नोङो बै जायगानिफ्राय बै जायगासिम बा न'सिम थांफिननो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन बेवहाय जिल्ला बेंगिरिनो आर'जलाइ गथायनांगोन। बे आर'जलाइ गथायनायाव नोंथाङा डिटेल्सखौ होजोबनांगोन बबे जायगायाव दङ मा नाम गारि नाम्बारा बेसेबां बबे जायगानिफ्राय बबे जायगासिम थांगोन बे खालामनांगोन। दा बेनि उनाव जिल्ला बेंगिरिया बेखौ गनायथि होगोन आरो गनायथि होखांनायनि उनाव नोंथांनो इ-पास हरगोन आरो बेखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै नोंथाङा गारिनि फ्रन्टआव सिथाबनानै नोंथाङा बे जायगानिफ्राय बे जायगासिम थांनो हागोन आरो बेयो अनलि 1 डेनि थाखायल' जागोन। बेयो अनलि सानसेनि थाखायल'। बे सानसेयाव नोंथाङा थांलाय फैलाय खालामनो नांथारगोन। आरो गुबुन मोनसे जाय बिथांमोनाव गारिबो गैया आरो बेमारिबो दिन्थिनो हाया दा बिथांमोना बबेबा मोनसे जायगायाव फासिनानै दङ। दा बिथांमोना मा खालामगोन अब्ला बे बेलायाव बिथाङा जिहेतु जिल्ला बेंगिरिनो बिथांमोनाथ' फोरमायनो हानाय नङा मानोना बिथांमोना गारिबो दिन्थिनो हानाय नङा रेजिस्ट्रेसन खालामनो बिथांमोना हानाय नङा। दा बे बेलायाव बिथांमोना 104 हेल्पलाइन 104 नाम्बाराव बिथांमोना कल खालामनांगोन आरो कल खालामनानै बिथाङा डिटेल्सखौ हरनांगोन बबे जायगायाव दं मा खालामो आरो बबेयाव थाङो बेखौ डिटेल्स हरनांगोन बिथाङा आरो डिटेल्स हरखांनायनि उनाव बिथांखौ गनायथि होगोन आरो बै 104 नाम्बारा हेल्पलाइना बिथांमोना बै ASTCनो आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्प'रेसननो बिथांमोना फरवार्ड खालामगोन आरो फरवार्ड खालामनानै बिथांमोना जाय जायगायाव दङ बेखौ बै जायगायाव पिकआप खालामनानै जाय जायगायाव थांगोन बे जायगासिम बिथांमोना दैथायहरगोन। बे मोनसे सुबिदा। जाय बिथांमोना फरायसुलि लकडाउननि समाव बिथांमोना बबेबा मोनसे जायगायाव बा भारा न'आव दङ दा बिथांमोना पेइं गेस्टफोराव दङ आरो जाय बिथांमोना बबेबा जायगायाव बेरायनानै बबेबा जायगायाव मोनसे फासिना दङ दा बिथांमोननि थाखायबो मोनसे मोजां खौरां बिथांमोनाबो नैबे 104 नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनांगोन नोंनि डिटेल्सखौ हरनांगोन आरो नोंथाङा बेनि अनगायैबो नोंथाङा नैबे आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्प'रेसनाव नोंथाङा बे वेबसाइटआव थांनानै बिथांमोनाव रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन आरो रेजिस्ट्रेसन खालामनानै नोंथाङा बबे जायगायाव दङ आरो बबे जायगानिफ्राय थांगोन बेखौ डिटेल्सखौ होनानै नोंथाङा बे जायगानिफ्राय नोंथाङा गुबुन जायगासिम नोंथाङा थांनो हागोन। बे जिल्लानि गेजेराव जागोन बेयो। बेनिफ्राय बेवहाय लिमिटेड जागोन। बेवहाय बिथांमोना फोरमायदों खायसे सुबिदाफोरखौ नायनानै जाय जायगाथिं बेवहाय ASTC गारिया थांथारा दा बैफोर जायगाफोराव बिथांमोना लांनो हानाय नङा। दा बे हिसाबाव बे 104 हेल्प नाम्बाराव फन खालामब्ला नोंथाङा रोखायै बाथ्राखौ मिन्थिनो हागोन। आरो लोगोसेनो फोरमायबावदों बेवहाय जाय बिथांमोना कन्ट्राक्टरफोरा हमना ला नोंथाङा बे जिल्लानिफ्राय बै जिल्लासिम खामानि मावनो लेबारफोर लांनांगौ अर बै लेबारफोर लांनायनि बेलायावबो बिथांमोना फोरमायदों मा बेखौ नोंथाङा जुदि ट्राक जुदि दङब्ला नोंथाङा बे ट्राकआव 25 जन लानानै नोंथाङा बे जायगानिफ्राय बै जायगासिम खामानि मावनो थाखाय लेबारखौ लांनो हागोन। दा बे बेलायावबो जिल्ला बेंगिरिनो जाहैबाय कन्ट्राक्टर बे कन्ट्राक्टरा आर'जलाइ गथायनांगोन
आरो आर'जलाइ गथायनायनि उनाव बिथाङा गनायथि होगोन आरो गनायथि होखांनायनि उनाव नोंथाङा इ-पास मोनगोन आरो इ-पास मोननानै नोंथाङा बे जायगानिफ्राय बे जायगासिम लांनो हागोन आरो बेनि बेलायाव बुंदों बिथाङा 25 जनल' बेवहाय पारमिट थागोन जुदि नोंथांनाव गारि गैयाब्ला गुबुन गारि लानानैबो नोंथाङा बे लेबारखौ थांलाय फैलाय खालामनो हागोन बे सुबिदाखौ होदों नाथाय बेफोर गासैबो सुबिदाखिनिया 25, 26, 27 खालारनि गेजेराव जागोन फोरमायदों जे हमना ला लिमिटेड मानसि हमना ला 2 लाख 3 लाख जुदि जादोंब्ला बेखौथ' नोङो बे जायगानिफ्राय बे जायगासिम लांजोबनाया खनसे पर्यायावथ' जानाय नङा दा बे बेलायाव फार्स्ट पर्यायाव जेसेबां हायो जिल्ला बेंगिरिया हमना ला बे बारनि बेलायाव बा 25 खालाराव हमना ला जिल्ला बेंगिरिया लिमिटेड खालामगोन जे एसेबां मानसिखौ उमुकजों लांनो हागोन बे सुबिदाखौ नायगोन हमना ला 25आव 100 जन लांबाय 26आव 100 जन लांबाय 27आव हमना ला 100 जन लांबाय दा बे हिसाबाव बिथांमोना केटेगरि खालामगोन आरो बे हिसाबाव लांगोन दा खनसेनो लांजोबनाय नङा बे गासिबो मोनसे थ्रुआव माने जिल्ला बेंगिरिनि गनायथि हिसाबावसो बे जागोन आरो लोगोसेनो बेवहाय फोरमायदों जे गासैबो बे लकडाउननि जिखिनि सिगांनिफ्राय लाना नियम खान्थि बे नियम खान्थिया सोलिबाय थागोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो जाय बिथांमोना बे लकडाउनखौ भंग खालामगोन बिथांमोना आयेन बायदि बिथांमोनखौ साजा होगोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोनजों आं फोरमायबाय दा हमना ला जाय बिथांनाव गारि दङ हमना ला डक्टरनाव थांगोन बे जायगानिफ्राय गुबुन जायगासिम थांगोन बिथांमोना जिल्ला बेंगिरिनो अनलाइन थ्रुयै बे जायगानिफ्राय बे जायगासिम थांनो हानाय सुबिदाखौ बिथांमोना होदों आरो लोगोसेनो जाय बिथांमोनाव हमना ला जेबो गैया गारि गैया मा गैया बिथांमोना नैबे 104 नाम्बाराव कल खालामनानै ASTCनि हेफाजाब लानो थांनो हागोन दा बे सुबिदाखौ बिथांमोना फोरमायना होदों थ' आं जोबथारनायाव नोंथांमोननो बेनि वेबसाइटखौ आंनि डिसक्रिपसनाव नोंथांमोननो होनाय जागोन नोंथाङा बे वेबसाइटनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन बेवहाय नेम थागोन बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार इमेल एड्रेस नोंनि एड्रेस आरो नोंथाङा बबे जायगानिफ्राय बबे जायगासिम थांगोन बेनि डिटेल्स बेखौ होनांगोन आरो नोंथाङा टार्म्स एन्ड कन्डिसनखौ एक्सेप्ट खालामनानै साबमिट खालामना होब्लानो नोंथाङा बे नोंनि इ-पास बेखौ नोंथाङा मोननो हागोन आरो जाय बिथांमोना जेबो गैया बिथांमोना 104 नाम्बाराव कल खालामनानै नोंथाङा नोंथांनि सुबिदाखौ लानो हागोन थ' बेखिनियानोसै लोगोफोरा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला नोंथांमोना गुबुननो फोरमायनो थाखाय शेयार खालाम आरो जाय बिथांमोना फासिना दं बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय गोजोन्थों आरो माबाफोर जुदि उसुबिदा जायोब्ला नोंथांमोना आं जेसेबां हायो आं नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन आरो कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना आं फोरमायहरनो हागोन रायज्लायहरनो हागोन दा माबायदि बे लकडाउनाव बे सुबिदाखौ लानो हागोन थ' गोजोन्थों